हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबावबाय स' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबाय बे गोदान भिडिअआनो जाहैबाय जोङो फेसबुकनिफ्राय माबायदिहाय इनकाम खालामनो हायो आरो फेसबुकआ जोंनो माबायदि इनकाम खालामनानै होनो हायो स' लोगोफोर जों साधारन सुबुंफोरा बयबो माने फेसबुकखौ सालायखायो थिग बेबायदिनो जोङो फेसबुक प्रफाइल सालायो फेसबुक प्रफाइल सालायनानै जोङो इनकाम खालामनो हाया स' लोगोफोर बे फेसबुक प्रफाइलखौ जोङो माबायदिहाय प्रफेशनेल मोडआव अन खालामनो हायो आरो बे फेसबुक प्रफाइलनि जा फ्रेन्ड्स बे फ्रेन्ड्सखौ जोङो माबायदिहाय फलोवार्सआव कनभार्ट खालामहरगोन बा कनभार्ट खालामनानै लानो हायो फलोवार्सआव चेन्ज खालामनानै लानो हायो आं बेखौ दिनै नोंथांमोननो पुरा दिन्थिलांगोन स' लोगोफोर जाय बिथांमोना फेसबुकनिफ्राय फैसा खामायनो होननानै साननानै दङ बिथांमोना बे भिडिअखौ फुल नायजोबनायनि उनावसो नोंथांमोना बुजिनो मोनगोन स' लोगोफोर फेसबुक प्रफाइल सालायनायाव बयनाबो एसेबाबो फ्रेन्ड्स दङ बा लोगो दङ बे एसे फ्रेन्ड्सआ सोरनाबा 1000 2000 3000 4000 5000 मेक्सिमाम जोङो फेसबुक प्रफाइलाव 5000 सिम जोङो फ्रेन्ड्स लाखिनो हायो नाथायबा जोङो बे फेसबुक प्रफाइलखौ जोङो प्रफेशनेल मोडआव अन खालामोबा जोङो 5000 निख्रुइबो बांसिन जोङो फलोवार्स बारायनो हायो आरोखि जोङो दा बे 5000 निख्रुइ जोङो बांसिन जोंनाव फलोवार्स नांगौबा जोङो बेखौ प्रफेशनेल मोडआव जोङो सोलायनानै लानांगोन आरोखि आरो बेखौ बोरै सोलायो आं बेखौ नोंथांमोननो भिडिअ दिन्थिनो थांगासिनो दङ स' लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेड बा स' भिडिअखौ नायलांबाय थादो स्किप खालामालासिनो आरो भिडिअखौ नायनायनि उनाव मोनसे समायना कमेन्ट्स होनो दाबाव आरो भिडिअखौ लाइक होनो दाबाव आरो मोजां मोनदोंबा लोगोफोरजों शेयार खालामनो दाबाव थ' बिदिब्ला जों भिडिअखौ स्टार्ट खालामसै गिबियावनो नोंथाङा नोंथांनि फनखौ अपेन खालामखांनायनि उनावहाय फेसबुकआव क्लिक खालामनायनि उनावहाय प्रफाइलाव क्लिक खालामनानै हो प्रफाइलाव क्लिक खालामखांनायनि उनावहाय 3 डटआव क्लिक खालामनानै हो बेनि उनावहाय बेफोरबायदि मोनसे पेज अपेन जागोन बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन गाहायाव सार्चनि खाथियाव टार्न अन प्रफेशनेल मोड सोरनावबा बियो ओंखाराबो जानो हागौ स' जायनो ओंखारा कमेन्ट्स खालामनानै खोन्थाहर आं बिनि एक्सट्रा गोदान मोनसे भिडिअ बानायना होगोन कमेन्ट्स खालामनानै नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय बेनि उनाव टार्न अन प्रफेशनेल मोडआव क्लिक खालामनानै हो बेनि उनावहाय बेफोरबायदि मोनसे पेज अपेन जागोन जेराव नोंथांमोना नुनो मोनगोन टार्न अन प्रफेशनेल मोड बेयाव टार्न अनआव क्लिक खालामनानै हो टार्न अनआव क्लिक खालामनायनि उनाव बेफोरबायदि दान्दिसे सम लागोन बेनि उनावहाय नोंथांमोना नुनो मोनदों वेलकाम टु प्रफेशनेल मोड नेक्स्टआव क्लिक खालामनानै हो नेक्स्टआव क्लिक खालामबा बिदि ओंखारगोन आरो बेखौबो नोंथांमोना नेक्स्टआव क्लिक खालामनानै हो नेक्स्टआव क्लिक खालामबा बेफोरबायदि ओंखारगोन पाब्लिक साजेस्ट नोंथाङा बेवहाय बे राउन्ड सार्कोलाव टिक होनानै होबानो जाबाय बेनि उनावहाय नेक्स्टआव क्लिक खालामबानो जाबाय नेक्स्टआव क्लिक खालामखांनायनि उनावहाय बेफोरबायदि मोनसे आरो बेखौ नेक्स्टआव क्लिक खालामनानै हो बेनि उनावहाय नोंथांमोना बेवहाय नुनो मोनगोन जे स्टार्ट आर्निं टुडे माने दिनैनिफ्राय नोंथाङा इनकाम खालामनो हासिगोन होननानै बेयाव होदों आरोखि बिनि उनाव नेक्स्टआव क्लिक खालामबावदो नेक्स्टआव क्लिक खालामब्ला नैबिदि नुगोन कंग्रेचुलेसन्स इउ आर रेडि टु स्टार्ट इउजिं प्रफेशनेल मोड बेनि उनाव गो टु प्रफेशनेल डेस्कबर्डआव क्लिक खालामनानै होबानो जाबाय थ' लोगोफोर टटेलि जोंनि खामानिया जोब्बाय नोंथाङा बेक फैनानै रिफ्रेश खेबनैसो हो प्रफाइलाव थांफिननानै प्रफाइलखौ चेक खालामनानै नायबानो जाबाय जे नोंथांनि प्रफाइलनिफ्राय प्रफेशनेलाव बियो कनभार्ट जाबाय थामहिनबा फ्रेन्ड्सनिफ्राय फलोवार्सआव बियो कनभार्ट जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै आरो बेफोरबायदि इम्परटेन्ट भिडिअ लानानै आं फैफिनबाय थागोन बेनिखायनो नोंथांमोना चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखैबा अननानै साबस्क्राइब खालामना लायोब्ला फेसबुकाव नायदोंबा पेजखौ फल' खालामनानै लाबानो जाबाय बेफोरबायदि गोनांथि भिडिअ मोननो थाखाय स' थेंक इउ बाय बाय